हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय। जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट कमप्लिट जानाय आरो बिथांमोननि बैसोआ 10 निफ्राय 27 बोसोर बैसोनिब्ला अब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअआव लानानै फैनाय जादों। जायफोर फरायसा बिथांमोना इन्टेलिजेन्स बिउर'आव साख्रि मावनो नागिरो एबा केरियार बानायनो नागिरो अब्ला बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिथांमोनानोखि आईबी अर्थात इन्टेलिजेन्स बिउर'आव ACIO एबा एसिस्टेंट सेंट्रल इंटेलिजेंस ऑफिसर ग्रेड 2 एक्जिक्यूटिव वैकेंसी पोस्टनि थाखाय गोसो दङ आरो जायफोरा एलिजिबिलिटी दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हागौ। स' बिदिब्ला एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन, आसामनि बबे जायगायाव बेनि एग्जाम सेन्टार थागोन, लास्ट डेटआ माब्ला थागोन, बेसेबां मार्कनि एग्जाम जागोन, गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। बिदिब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिमल' नाय। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिव इडुकेशनल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ लाइक खालामखैब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगो बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय इन्टेलिजेन्स बिउर' अर्थात मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स थिंजायनिफ्राय ओंखारनाय अफिसियेलि नटिफिकेशन। बेवहाय जायफोर बिथांमोनखि इन्टारेस्टेड दङ आरो जायफोर बिथांमोनखि एलिजिबिलिटी दङ बेवहाय बिथांमोनखौ ACIO ग्रेड 2 एक्जिक्यूटिव पोस्टनि थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों। तो बेवहाय जायफोर बिथांमोनखि एलिजिबिलिटी दङ आरो जायफोर बिथांमोनखि क्वालिफिकेशन दङ बिथांमोना एसिस्टेंट सेंट्रल इंटेलिजेंस ऑफिसर ग्रेड 2 एक्जिक्यूटिव पोस्टनि थाखाय नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागौ। तो बिदिब्ला दानिया बेवहाय केटेगरिनि थाखाय बेसेबां पोस्ट दङ आरो बेवहाय एग्जामाव मा सिलेबास थागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आरो बिनि आसामाव एग्जाम सेन्टारा बबेयाव थागोन, माब्ला एग्जाम जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनाय। बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों। तो बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथाङा बबे केटेगरिनिफ्राय एप्लाइ खालामदों आरो बे केटेगरियाव बेसेबां पोस्ट दङ आरो बिनि सेलारिया बेसेबां थागोन नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोननि जितु बबे केटेगरियाव बेसेबां पोस्ट दङ नायनानै लादो। बेवहाय ACIO 2 एक्जिक्यूटिव पोस्टनि थाखाय जायफोरानोखि EOR अर्थात अनरिजार्व बिथांमोननो पोस्ट दङ 989, EWS 113, OBC 417, SC 360, बेनिफ्राय ST 121 टोटेल 2000 टा पोस्ट ओंखारनानै दङ। नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला ST बिथांमोना गोसो होनो गोनां बेवहाय ST केटेगरिनिफ्राय जायफोर बिथांमोना दङ बिथांमोननि टोटेल पोस्टआ थागोन 121 टा आरो बेवहाय होखानाय बायदियै नोंथांमोननि सेलारिखौ होनानै दोनदों। बेवहाय जितु सेलारि बे सेलारिया 7 लेभेलसिम थागोन आरो बेवहाय फार्स्ट लेभेलनि जितु सेलारि थागोन बेयो 44,900 निफ्राय लानानै नोंथांमोना 7 लेभेलसिम 1,42,400 सिम नोंथांमोना बेनि सेलारि मोननो हागोन। बेफोर पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नोंथांनि बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन आरो मा क्वालिफिकेशन थानांगोन बेवहाय फोरमायनानै होदों, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोननि थाखाय बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया रेकगनाइज इउनिभार्सिटिनि आन्डारनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन। जायखिजाया ग्रेजुवेटब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांनि बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ बेसेबां जानांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय होखानाय बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय 9 जानुवारि 2021 आव नोंथांनि बैसोआ 18 निफ्राय 27 इयार्सनि गेजेराव जानांगोन अर्थात 10 निफ्राय 27 बोसोरनि जानो नांगोन। अब्लानो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिं बेवहाय जायफोर बिथांमोनखि SC आरो ST बिथांमोन केटेगरिनिफ्राय फैनाय जायफोर बिथांमोन दङ अर्थात जायफोर एप्लिकेन्ट दङ बिथांमोननि थाखाय 5 इयार्ससिम बैसोनि रिलेक्सेसन होनाय जादों अर्थात रेहाय होनाय जादों। बेनिफ्राय फारसेथिं जायफोर बिथांमोनखि OBC केटेगरिनिफ्राय फैदों बिथांमोननो 3 बोसोरनि अर्थात 3 इयार्सनि एज रिलेक्सेसन होनाय जादों। तो बिदिब्ला नोंथांमोना गावसोरनि बैसोखौ नायनानै नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो एप्लाइ खालामनो नोंथांमोना बेखौबो गोसो होनो गोनां। बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे बेवहाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस हिसाबै होनो नांगोन। तो बिदिब्ला बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां एप्लिकेशन फिस थागोन आरो बेखौ बबेजों होनो नांगोन बेवहाय नायदो। बेवहाय जायफोर बिथांमोनखि मेल केन्डिडेट बिथांमोना जुदि जेनेरेल EWS अर्थात OBC केटेगरिनिफ्राय फैदोंब्ला बिथांमोना 600 रुपिस एप्लिकेशन फी महरै होनो नांगोन। बेनिफ्राय जायफोर बिथांमोनखि SC बा ST बा फिमेल केन्डिडेट बा एक्स सार्भिसमेन बिथांमोना 500 रुपिस पेड खालामनो नांगोन आरो बे रांखौ नोंथांमोना जायखिजाया डेबिट कार्डजों नङाब्ला UPI जों नोंथांमोना नङाब्ला नेट बेंकिंनि गेजेरजोंबो नोंथांमोना बेखौ ट्रान्सफार खालामनो हागोन। बेवहाय फोरमायनाय दङ रुपे कार्ड, भिसा कार्ड, मास्टार कार्ड, मेस्ट्र कार्ड बा
क्रेडिट कार्ड इन्टारनेट बेंकिं UPI SBI नि सालाननि गेजेरजों नोंथांमोना बेखौ ट्रान्सफार खालामनानै हरनो हागोन एग्जाम दानिया बेवहाय नोंथांमोना रिटेन एग्जामिनेशन जागोन आरो बे रिटेन एग्जामिनेशन नोंथांमोननिया बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला अनलि अनलाइन मड होनाय दङ बेवहाय नोंथांमोना अनलाइनावसो बेखौ रिटेन एग्जामिनेशन होनो नांगोन थ' बिदिब्ला बेवहाय मोनथाम रोखोमनि एग्जाम जागोन बेवहायनो नोंथांमोनखौ टियार 1 एग्जाम होनाय दङ बेवहाय नोंथांमोननि टटेल मार्क्सआ थागोन 100 बेनिफ्राय नोंथांमोननि टाइमआ थागोन 1 आवर अर्थात 1 घन्टानि गेजेराव नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनो नांगोन बेवहाय सिलेबास बायदियै नोंथांमोननि साबजेक्टखौ बेवहाय होनानै दोनदों बेवहाय साबजेक्टफोरा जाबाय जेनेरेल एवारनेस क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड न्यूमेरिकल एनालिटिकल लजिकल एबिलिटी एन्ड रिजनिं इंलिश लैंग्वेज एंड जनरल स्टाडिज थ' बिदिब्ला बेफोरबायदिनो नोंथांमोननि एग्जामा जागोन थ' बिदिब्ला बेवहाय दंबायो टियार 2 दानिया बेवहाय फैगोन डिस्क्रिप्टिव टाइप पेपार अफ 50 मार्क्स बेवहाय नोंथांमोननि 50 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बियो 1 आवर अर्थात 1 घन्टानि एग्जाम जागोन थ' बिदिब्ला बेवहाय थागोन बेवहाय फोरमायखानाय दङ नोंथांमोननि थाखाय बेवहाय एसे थागोन 30 मार्क्सनि बेनिफ्राय इंलिश कम्प्रिहेनसन थागोन प्रिसाइज राइटिं थागोन 20 मार्क्सनि टोटेल 50 मार्क्सनि 1 आवारनि एग्जाम जागोन बेवहाय थार्डआ जाबाय टियार 3 बेयो जागोन इन्टारभिउ अर्थात इन्टारभिउआव नोंथांमोननि जेबो टाइम होनाय गैया नाथाय नोंथांमोना बियो 100 मार्क्सनि जागोन आरो बेवहाय फोरमायखानानै होनाय दङ बेवहाय नोट हिसाबै फोरमायखानाय दङ बेवहाय नोंथांमोनखौ साबजेक्ट होनाय दङ इन्टारभिउनि साबजेक्टखौ बेयाव होखानाय बायदिब्ला बेवहाय साइकोमेट्रिक आरो एप्टिट्युड टेस्ट बे मोननैनि सायाव नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानाय बेबायदिनो नोंथांमोना नायोब्ला नोंथांमोननि 250 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बेवहाय नोंथांमोना दानिया बे एग्जाम सेन्टारखौ मोनफ्रोम स्टेटनि आन्डाराव होनाय जादों बे मोनफ्रोम स्टेटनि आन्डाराव बबे सिटियाव बेनि एग्जाम सेन्टारा थागोन बेवहाय नायदो बेवहाय जिहेतु आसाम जोंना जिहेतु आसाम बे आसामाव नोंथांमोननि बबे सेन्टाराव एग्जाम जागोन होननानै बुङोब्ला बेवहाय होनाय दङ डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर आरो तेजपुर बे मोनबा सिटियाव नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा थागोन होननानै फोरमायदों मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोर होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ गोसो होनो गोनां बेवहाय नोंथांमोननो मा इम्पर्टेन्ट डेट्स होनानै दोनदों होननानै फोरमायोब्ला बेवहाय नोंथांमोननि जितु ओपनिं अर्थात नोंथांमोना जितु अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामगोन बे अनलाइन रेजिस्ट्रेशननि ओपनिं डेटआ थागोन 19 डिसेम्बर 2020 अर्थात दिनैनिफ्राय बे स्टार्ट जागोन बेनिफ्राय जितु बेनि लास्ट डेट थागोन एप्लिकेशन साबमिशननि जितु लास्ट डेट थागोन बे लास्ट डेटआ थागोन 9 जानुवारि 2021 सिम अर्थात फैगौ जानुवारिनि 9 तारिखसिम बियो हरनि 12टासिम बे अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेनि जितु सालान अर्थात स्टेट बेंकनि गेजेरजों नोंथांमोना जुदि बेखौ सालान दानो लुगैब्ला नोंथांमोना बे सालाननि जितु तारिख थागोन बे लास्ट डेटआ थागोन 12 जानुवारि 2021 जायफोर बिथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो बिदिब्ला बिथांमोना गिबियावनो जितु इन्टेलिजेन्स ब्युरोनि अफिसियेल वेबसाइट मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स बेयाव थांनो नांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेखौ सार्च खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय बेबायदि पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला बेवहाय आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो जे नोंथांमोना बेखौ मबाइलजों एप्लाइ खालामनो नाङा नोंथांमोना PC नङाब्ला लेपटपनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला दानिया बेखौ नोंथांमोना गिबियावनो बेखौ फिल आप खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो नैबे माखासे इन्सट्राक्सनफोर होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ फरायनानै लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासैखौबो इन्सट्राक्सनखौ फरायखांनायनि उनाव जुदि गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय अपसन दङ थ' बिदिब्ला बेवहाय नायदो साइन आप रेजिस्ट्रेशन बेनिफ्राय अलरेडि रेजिस्टार केन्डिडेट क्लिक हेयार टु लग इन थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि बेखौ सिगाङाव बेखौ रेजिस्टार खालामनानै लाबाय बिथांमोना बेवहाय लग इन जानो हागोन आरो जायफोर बिथांमोनाखि गोदानै एप्लाइ खालामगोन बिथांमोना साइन आप बा रेजिस्ट्रेशनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनो नांगोन थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना गासैबो इन्सट्राक्सनखौ फरायखांनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय टिप होनानै होब्लानो जाबाय बेवहाय टिप होनानै होनायनि उनाव नोंथांमोना जुदि गोदानब्ला बेवहाय रेजिस्ट्रेशन दङ रेजिस्ट्रेशन अपसनावहाय क्लिक खालामनानै हो बेनिफ्राय जायफोर बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखांबाय बिथांमोना बेवहाय लग इन खालामनो हागोन स' बिदिब्ला गोदान बिथांमोना बेवहाय रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि सार्च जानानै फैगोन थ' बिदिब्ला दसे सम नोंथांमोना बेवहाय नेनायनि उनाव नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों बेवहाय गाहायथिं फैयोब्ला नोंथांमोना बेखौ क्ल'ज अपसन दङ बे क्ल'जखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांनि गासै फर्म बेवहाय ओंखारनानै फैगोन दानिया बेवहाय पार्सनेल डिटेल्स नोंथांनि बबे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नोंथांनि नामा मा मबाइल नाम्बार बिदिनो मबाइल नाम्बार कनफार्म इमेल ID बेफोरबायदि होनो नांगोन गासैखौबो होखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन केपसा कड दङ बे केपसा क'डखौ नोंथांमोना फिल आप खालामनानै होनो नांगोन थ' बिदिब्ला गाहायाव केपसा क'डखौ फिल आप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बिथिंजाय फैयोब्ला नुनो मोनगोन साबमिट अपसन दङ बे साबमिट अपसनाव नोंथांमोना बेखौ
साबमिट खालामनानै होब्लानो जाबाय जेब्ला नोंथांमोना बेखौ गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय साबमिटआव क्लिक खालामनानै होगोन साबमिटआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांनि जितु मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बाराव मोनसे पासवर्ड ओंखारनानै फैगोन आरो लोगोसे मोनसे आईडी नाम्बार ओंखारनानै फैगोन नोंथांमोना बे आईडी नाम्बारखौ लानानै नोंथांमोना बेक जाफिननो नांगोन नोंथांमोना बेक जाफिनगोन बेक जायोब्ला नोंथांमोना जितु नोंथांनि मबाइल नाम्बाराव फैनाय मोनसे आईडी नाम्बारजों लोगोसे पासवर्ड बे पासवर्डजों नोंथांमोना बेवहाय गाहायाव नुनो मोनदों बेवहाय अलरेडि रेजिस्टार कैंडिडेट क्लिक हियर टू लगिन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि फर्म गेवनानै फैगोन दानिया नोंथांनि जितु आईडी नाम्बार आरो पासवर्ड बेखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव फैनाय मोनसे इउजार आईडी नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्ला बेवहाय पासवर्डखौ एन्टार खालामनानै हो बेनि उनाव लगिनआव एन्टार खालामनानै हो लगिनआव एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जितु अनलाइन फर्म फैगोन नोंथांमोना बे फर्माव नोंथांनि गासै इनफरमेशनखौ बेवहाय फिलआप खालामनांगोन थ' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना फिलआप खालामनानै लाब्लानो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथां कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो